Masana farang ni Jobanivlog tisna tamko fan ke sabar bawa shoi masjid je phok ban nai mohlan sina ber dam ga in pay blogs ko fura je sai lawan jabe hane mani interesting kamna sesta kalamang amra sigaw request kamgan sebab gana monna tele ko subscribe kamna galang like comment share kamlang wan jabe na to pisa takai nang poison na na sabar geta gedi salai nai amra ka hori baidi bustu jan lug yani kota होनबाय नारजिखौबो जानो नारजिखौबो दाख्लै खनसे संदोंबो आरोना जों सानैजोंनो संदों ओमफ्राय नाजों जादोंमोन आरो ओमफ्राय गावनो होनबाय ना लायनो बायदि होनबाय ओमफ्राय आरो गावनो गोसोखांलायबाय ओरैनो जाजागोन ना जाजाया होनना नारजि खफाखि ओरैनो जाजाबायो सनाफोर आङोथ' इउटुबफ्राव लोगोफोरखौ सोरखौबा आङो नाजों संनानै जानाय नुदों आलुजों संनानै जानाय नुदों आलुआव सिफ्लेनानै होनाय बेथ' आंनि ओंख्रि नंखाया आं मिथिगौ खिन्थु दा जाग्रा मानसि फैनानै आंबो एसे जाफानो होननानै टारगेट लाबाय आरोना उनाव गावनो मा सानफिनखो है मैयासो साननि मोनानि दाउ बेदर जाबाय आरो मा ना जाबावनोसै होननानै लायला आलुजों जानो नायनोसै दे आलुजों जाबाय खालाव खासाव सोंबाय थाबाय ना गोरान जाजागोन ना जाजाया माने बेदर नाखौ जानो बाबाय आरोना ओमफ्राय आं होनबाय आं आलुजों जानाय नुदोंहाय नों गोखा जानो लुबैथारोबा आं आलुजों बानायनानै होनोसै होननानै आङो दा आखायाव लाबाय सनाफोर आं मिथिया नंगौना नङामोनथाय नुनायसो मोन्दों आलुजों जानायखौ खिन्थु संसै आङो आलुखौ रेडि खालामग्रोबाय आङो नारजिखौ दांथ'वाखै इदिनो नङा होमबा सनाफोर संनाय सिस्टेमा आं बारा मोनथिलायलाङाहाय बेखौ जेरै नर्माल ओंख्रि सङो बिदि संग्रोनानैसो उनावसो नङा होमबा गारलानांगौ खामानिया थ' बेखौ आवगायनानै लाग्रोनोसै आङो एसेयावनो माखासे सुबुङाबो बिदाखौ लानानै सफैबाय थारमाने समाया सारायगारा नानु बा पात्ता होलायथाराहाय बिमाखौ आजिखालि पात्ता होलायथारा बिफाखौ मोननायखाय दे खायब' खावा मानुस नाय आंगुर बारेद नारजि खावा मानुस नाय एकला मात्र आसे बांलादेशी भाषा आमार ओरै ओमफ्राय आलुआबो चालु ओमफ्राय ओरै नैबेखौ एसे फुदुंनो होननानै लाबाय आरोना स्रेम खालामनांगोन ना सनाफोर ओंखायनो रेडि गोखाना गोखै हायरि हाय मोनसेया गोदैफोर नामा नोंबो गोखा जानो खुगाफ्रां गोखा जाजोबो बेना खाथो मानसि गोदै बुंनो रोंला बियो गोखा बुंग्रा जासिगोन जाहो आं बारा गोखा बुस्थुखौ आं सहायनो हाया जाथो दाख्लैनिबा एसे खम होनसै ना दाख्लैनि बायदिनो होनोहाय नोंथां ए माथो मानसिया फुरा टारगेट लादोंलै बेलाय गोखा खालामनानै लादों जाबायहाय दाख्लैबो बेसेबां होदोंमोनदां हो खावदो अननानैनो स्रेम खालामनानै लानोसै अरदाबफ्राव ओंखाम संनाय मोनबालाय माबानि बे थौनि खोबग्रायावनो बिराद मोजां दुङोमोन ना नुदोंहाय आङो सोरखौबो नुदोंमोन अबाव नुदोंमोन बावबाय आरोना जागोन आंना बेयावबो खुनु आइडिया गैया आरोना मादि संनांगौ मादि मानांगौ जागोनहाय बारा लाथा नांखायाना बारा जलबो नङा जल जानायखौ नुदोंहाय आङो माबा नाजों आलुजों नारजिजों जल जाबाय आलु रुनांगौ मा रुनांगौ दा खम जाबा आरो आंखौसो बुद्धि खालामखानानै बिदिनो संनो होनजागोन बेना बिदि नियम दङ आरो नारजि जानानै दा गोखा बाहायबा गैलाहाय मस सिफ्लेना लानोसै आं दाख्लैना बिनिफ्राय बांसिन बावसोमोन खोमाहाय दा बिदिमोनथाय बावलायलांबाय आं दाख्लैनिखौ आं फुदुंल' मोन्दों गावसो सिफ्लेदों नालाय मा डेन्जार बुस्थुहाय मैयानि गोखा बुस्थु बेफोरो नारजि लाथा जाबाथ' नोङो बांसिन अमाजों जानांगौ जाहैयोना मानसिया नारजिखौ बुंबाय थादों आरोखि गोदो जायोमोन होननानै अके होमबालाय आरो माथो मा गोदो मा दा मा जाखो मा बुथब जानानै फैखोहाय र' ओंखाम जानोसै सना ओंखाम आयौ होबावसोनो मा जानोसै बिदिबालाय जाबाय थांखासिगोन होननानै मानसिखौ रोनो जाहोबाय थाबा जानाय नङा उदैफ्रा देरनानै थांगोन खमायहैनो दिगदार जागोन गावनो
खालामोन आलुआ थुफ्ले एसे घन जानायनि होंगारदो नै आं माबा एवदों आरो बेहा बामलानानै आंजों लिलि लाला बेहाय कालारा माबायदि जाखो गोसोम जाबाय सिना हरनां र' दा नायनोसै आं नोंनि बाबाया माबा एवदों ए माथो लाथासो जासै बिफा आच्छा अरखौ फिसा खालामदोब्रा एसे हाबाब दासो दै होदों गथ'आबो जादों नायनो माबायदि जाखो ओंख्रिखौ दैखौलाय एसे है दै लावला बेखौ जायो नामा दोनथ'ब्रा एसे आसुरित सुबुं माहारिहाय सयथिबो जानोबाथाय जानो फाथुर बिथुर नामा जादों आरो जंगलि मंगलि जानाय थांबा थांबा दैलाव दैसाव अरजों संनाया एसे मोथो मोथो संनानै जायाबा मा न'आव फैनानैबो जंगलि मंगलि जाबा बोरै जालायखो बाहेरायाव जाबायबा जाबायसै बाल है जारलाहाय हा साबोन लायदों साबोन थोरसि सुग्रा साबोन लायदों फै भगबान थैनोबो खारखोमानो हाया मालाय मोनामखायो बिफा थांबाथाय नै इदि जागासिनो आरोना आयौ आलुखौ अमा बेदर बायदि नुदों थैदो अमा जाबालाय अमाजों रद' जाजागौमोन एसे थुखोना होनसां नानि थांनाङा साबोन सोलायदों खन' खालामगोन र' साबोन सोलायदोंहाय बिफाया आयो बिफा थांफेराखै ओइ बोरो फैदों आयै सना थाङा बाबाजों फै दानो फैगोन बाबाया फैदो फै ओइ आं मिथिला हनै फैदो फै गारि फैयो बेयाव नेगोन बाबाखौ फैसा सानजों नेबाय थागोन नों इयाव नेबाय थागोन फैदो मा फैदो इयाव नेगोन इयाव बाबाया दानो फैगोन फै भगबान आंखौ दसेनो हां थोनो खालामो बियो गेटखौ मारियाबाथाय गैखालासो फैदो नेथाबनानै सेला फैदो माने मानसिहाय जारलाहाय गेटनिफ्रायनो फैयाखै नेयैनो फैदो जाबायनो बिथांनि खायद'आ साखिबावबाय वान सेकेन्ड नांबावगौ जानाय बावनो गोथाव माने मा गोखा मा गोथाव जानो गोखासो जागोन दा ए गोथावथार दे होमबालाय सामब्राम गुफुर होलायनाय गोथाव नामा आंबो एसे लानाय नायनो र' आंनिया मालाया आलुसो लायो मालाया रोसि लायोबा आलुआथ' होखांनाय नङा दा भगबान माबा अमा मेजेम मोननैसो होनोमोननांगौमोन ना अमा मेजेम मोननैसो जोबाबो सिखानाय नङामोन जायाना ना फाङासजों जानोबो आं गोसोखांदोंमोन खिन्थु मैयासो रद' जाबायबा नंमारगौ साननै मोनानि जागोनबा ओंखामजों एसे जागोन आं ओरैनो हाया आं दोनसै मा 2000 years later नानि गस्लाया नायनो मोजाङै जेबेया बाबारे हर थांसै दे केक लायनो अके थांदो भगबान देवानि मारा सानैजों हा थारमाने सनाफोर 12थायावनो ओंखाम ओंख्रि मोननाय आं गावखौ एसे उन्दुग्रोगोन नामा साननानै ओंखाम जायैखाय फुथुबाय ना बिमाखौनो बाथाबनानैनो नायदो 2था जालायलायनोसै दाबो बिमा बुरैया ओंखाम मोनजायाखै आरोना मा जागोन थुमनोसै आङो माबार गावसोर जाखांनानै नै बिफाया आंनो उल्था खुरनानै दोनगुलायबाय आरोना माने फिसाजोखौ लानानै जाथोंसै होननानैहाय माजों खोबनानै दोनखोहाय इसोर हाबाब फेनलेब फेनथेब नै गावहा नारजि खफ'जोंनो जाबाय आं एसे आयौ रोसिल'सै नै अमा मेजेम गोजासै आं एसे जानोसै बेखौनो आंनावबो एसे गोखाया हाबनांगौहाय जारलासो दे
ओमफ्राय नायबावदो सनाफोर बेनो बे रुटिन आरोना थोबफासेबो मिसिनो मोनखाया मोनायावबो बिदिनो गद गैया अमागसो लोमजानायजों जाबजों गुंग्रायजों लोगोसे बिनि गिनाय अबेखौबा बुंबा सिगिबा एसे गियोमोन गिनाय ओमफ्राय दलद थानाय सब गलांफाजोब्बाय आरोना बांसिनसो दलद थाला आरो गिसिनलासो बिदाखौ एसे उन्दुथों साननानै उन्दुबाथाय मोनायाव लेखा फरायनो हायाना बास आंना खर'आ ओरै साजोब्बाय आरोना थ' फिसालाखौ उन्दुथों होननानै मालाय बिफायाबो एसे मिसिब फालायबाय कुसुरि कासारि मानोदि इसे उन्दुनायाव सांग्रां मांग्रांथाय आं बुजिनानैनो मोना आरोना लोमजाबाबो देहा मोजांबाबो मोजां माबाबो उन्दुनायावनो खमजुरिखाथारहाय उन्दुनायानो गैया होननानै बुंजायो बुंनो थांबा बे सोरांसेनिफ्रायनो बे अबस्था आरोना सानाव एखमबा एसे उन्दुगोन खिन्थु माने 100आव ओइ माबा 4% इफोरबायदिल' होनना बुंनांगोन आरोना बेनि उन्दुनाया थ' सोरनाफोर दा ब्लग्सखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो जाथारला आं रुमुसो जाथारबाय उन्दुबाय माला उन्दुनाय नोंलाय जायफोरा आंनो बिसिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच